थांदों आं थांनानै भाषणखौ नोगोद बिदि खालामना बड'लेण्डनिसो खोथा मोनदि सोंला जाम्बा नालाय हेलिकप्टार फैलायो होननानै बुंबाय नालाय हेलिकप्टारखौ नायनो जेराव हेलिकप्टार बानायगोन 2 घन्टा बायदि गोलोमसावनासो गसंदों सैथो दाने जेब्ला हेलिकप्टारा फैयो गस्लाफ्रा बिरजोब्बाय खानायफ्रा बिरजोब्बाय बारा अयथासार मोनबाय आं मानसिखौ नायाखै सर्बानन्द सनोआ फैदों मानसिखौ नायाखै हेलिकप्टारखौसो नाहरदों अब्लानो गोम गोम सानदों आं भाषणखौ लानानै बिटिसिनिफ्राय देरसिन बड'लेण्डआ जामारनायसैलै जाथारमारनायसै होनदों आं नैबे बेलायाव आं बिटिआरनो भटखौ होनाय जादों दा बे मिटिंफ्राव मा होनदोंमोन आं बेखौ बुंनोसै आं दा मिथिं खालामखानोसै भेन्सार स्कुल मोनसेबो थानाय नङा लेखा गोरों साफ्रोमबो फिसा फिसौलाबो साख्रि मोनगोन लामा सामा मोनगोन गोरिब न'खरखौ 5 लाख फरिहोनाब्लाबो बोखांगोन नेक्स्ट डिसिसना डिसिनि खोथा आं बेखौ लास्ट मेसेजाव लागोन डिसिखौ जोंनि हामजानाय बायदि मोनाब्ला जों बेखौ डिसार्ज माने ना ट्रेन्सफार खालामगोन ट्रेन्सफारनि खोथा दङमोन दिनै मोनसेबो जायासै एमनखि थाङै थुङै डिसिनिसो फोरजा जों नुनो मोनबाय नंगौना नङा डिसिनिसो फोरजा जाबाय उपिफेला माबोरै जाखो बुंनाय बायदिथ' जायासै डिसिनिसो फोरजा जाबाय दा मा जादों फरेस्ट एरिया मिथिगौ दा रायजोफ्रा आं मोसौ बिफां गेलेया दा खिन्थु आं मोसौ बिफांखौ गोदो गेलेयोमोन दा गेलेया मोसौ बिफांखौ मोदोमाव नांदोंनो इयो होननानै बुङा आं बे लाइनाव थांनायसै दा जोङो माहाजोनफ्राबो गारि घोड़ा गोनाङाबो बजाय बारा जाखौनो मोनजाया लामा सामा जथे थथे 25,000 30,000 बेबायदि लाखिनायखौ जों खोनायो जोंहाथ' गारि गैजा नंगौना लाखियो दा जोंनि मोसौआ मा मोसौआ जोंनि आबाद अमायाबो जोंनि आबाद दाउ बोरमाबो जोंनि आबाद मासे मोसौ फाननानै जों न'खर मेनटेन खालामनांगौ गोनां जायो समाव मासे मोसौ फाननानै सोरनिबा फिसानि एडमिसनबो हैनांगौ गोनां जायो जों दिनै बे मोसौखौबो होलाबायनो हाया अब्ला मा सरकार गैला आरो डिसिनि फोरजा नङा होननानै बुंनो थाङोब्ला बाव दं नामाथाय आंनि लोगोआ सानसेखालि आं रेन्जानियाव थांदों माने गेरजानि हायाखौ गेरजा लुनो थाखाय नो अबजेक्शन सार्टिफिकेट लायनो होननानै थांदों आरोखि रेन्जानानो बुंग्रोखाबाय बेफोर खामानियानो बहाय जालायब्लानो सिनायलाय जाया साराबो हरा बेखौ होननानै बुंबाय आंथ' मानि सारा कुइसन होग्राथार हाबाब सार बेखौ होनो हालाय बोरैथो फरेस्ट भिलेजावलाय ICDS नाव लुखो बोरैथो RCC स्कुल लुखो माजोंथो लुखो गेरजानाव लुनायनिबो अबजेक्शन सार्टिफिकेट मोना नालाय अब्ला आं बेखौ हाबनायसै थांनो होनना बुंबाय होननानै दा बे डियाफोरनाव थांबाय डियाफोरबो होनलायबाय है बिराद सार्टिफिकेट फरेस्ट भिलेजाव दिया नासिल है उत्तराबो होगारलायबाय होनो रोंनांबाय आरो दा सोरबा जोंनि फरेस्ट भिलेजाव जुदि बागान नार्सारि गायदोंब्ला बेखौ गुबुन इनडाइरेक्टलिसो हानि बिरादि फाथा बायदिसिनासो गायदों दा प्रजेक्टनिफ्राय गोबां बिफांफोर फैयो बे बिफांखौ गायनोबो डिसियावसो डिसिया फरेस्ट भिलेजाव गायदोंमोन होननानै रावबो जेबो बुंनो हाया अब्ला मा सरकार गैला बेनिखायनो आं बुंदों जोङो नोगोद बुजिया सुजिया होननानै गल जाबाय जोंनि समायना बिटिसिआखौ जों सिफायनाया रावनिबो दाय नङा जोंनिबो दाय नंगौ नाङा जोंनिनो दाय जोंनि बिटिसिआ मोनसेनिफ्राय मोनसे फेदेरलांनो आदब खायदा बहुद मोनलांबायमोन दा जों खनसे सिफायनानै लायबाय बुजिया सुजिया बे जोंनि खहा बेनिखायनो आं सान्दों दिनै बिटिसिखौ दिखांफिननांगौब्ला खुगाजोंल' आलि बिटिआरखौ देरहानांगौब्ला खुगाजोंल' जानाय रायजो जोङो डक्टरेट फ्रेन्डजों रायज्लायनानै
ग्रेजुएटआ ग्रेजुएट फ्रेन्डजों रायज्लायनानै मास्टारेटआ मास्टारेट फ्रेन्डजों रायज्लायनानै माहाजोना माहाजोनजों रायज्लायनानै जोंबायदि जाम्बाया जाम्बा लोगोफोरजों रायज्लायनानै जोङो आसिखौ बेलथायब्लासो जोंनि डिफेक्टआ देरहागोन। नंगौ नाङा? नंगौ। अब्लासो जों देरहागोन। दा आं जोबनाय प्रसेसआव लांनायसै माने आं बे बेगेंनि सालाया बायदिसिना बुंफ्लांनोबो हागौ। दा आं लास्ट प्रसेसआव लांनायसै जोंनि जायगायावनो जोंनि एरियायावनो एम दं। नंगौ नाङा? दङ। जोङो मावना जाग्रा जोंनाव फैसा गरसेबो थाया। अब्लाबो माइरं मागिना जाग्राफ्राथ' जोंनियाव थांजाब्ला जों माइरं मुखासे हरनानैबो गोजोन होनो हागौनो नामा होननानै हरनो। जोंनि जायगायावनो एम दं। सोरबा लथं फथं जानायाव माबा बिपदफोर जानायाव थाइसे थाइनै मोनो होननानैहाय बि एम बायदियाव थांला, सोरबा पि ए बायदियाव थांला, सोरबा इएमनि खेलाफोराव थांला, बेखौबो अननो रोङाब्ला अब्ला मा बेलाय? आं दानि फंबाय दोनथ'बाय रायजोफोर, मा बेलाय? नंगौ नाङा? मा बेलाय? आं बेखौ नुहुरजोब्बाय आरो। अब्ला बि इएमखौ बि पि एखौ बिनि खेलाफोरखौ मा बुंनो हायो? माने गावनि बारि बिथाखौल' फिसिनायनि जोंखौहाय थगायबायदोंमोन ना मैयाखौ दोनबाय। रायजोफोर आंनि खुगाव गोबां सारिगामा दंसोगारो बांद्राय बुंनो आंनिया खोनाबाय। बेनिखायनो आंनि खोथाखौ बेहायनो फोजोबनाय जाबाय। आंनि अननाय सिबिनायखौ रायजो राजा साफ्रोमनोबो जासिहरबावनानै आं बुंनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।